हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय नोंनि आखला। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ बोसोन आबुं बर' सावथुननि लोगोफोर। बे मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा एक्टर, बयनिबो फेभरेट एक्टर ओम प्रकाश खाख्लारि आरो प्रियंका लाहारी। डाइरेक्टर गणेश बर', सिनेमेट'ग्राफी मन्टु दास, प्रडिउसार तिजु बर', प्राफुला राभा, राजेन दैमारी, सिंगार मिजिं बरगयारी। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।